अंकुसिता बर' आरो लाभलिना बरगहाय सानैबो हादरारि थाखोनि बक्सिं गेलेनाय बादायलायनायाव सनानि मेडेल देरहादों। बक्सिं गेलेनानै मुंदांखा जानाय जौगानो हानाय आसामनि फिसा अंकुसिता बर' आरो लाभलिना बरगहाय सानैबो फिन सनानि मेडेल देरहानो हाबावदों। गुजरातआव खुंफुंजानाय 36 नेशनेल गेमआव आसामनि बक्सिं गेलेगिरि अंकुसिता बर' आरो लाभलिना बरगहाय सानैबो आलादा आलादा केटेगरियाव गेलेनानै सनानि मेडेल देरहानो हादों। हादरारि थाखोनि गेलेनाय बादायलायनायाव सानैबो फिन सनानि मेडेल देरहानो हानानै सारा आसाम नाङैनो गोजोननाय लाबोदों। मख'नो गोनांदि लाभलिना बरगहाया टकिअ अलिम्पिकआव बक्सिं गेलेनानै ब्रन्ज मेडेल देरहानो हादोंमोन आरो बेबादिनो सानैबो माखासे नेशनेल आरो इन्टारनेशनेल गेलेनाय बादायलायनायाव बाहागो लानानै मेडेल देरहाबोनो हाबाय। The contest he has already done in a previous bout. This is again a back-to-back win for Ankushita Boro. Once again happening in this tournament. The referee stopping the contest. She has already done in a previous bout. This is again a back-to-back win for Ankushita Boro. Once again happening in this tournament. The referee stopping the contest. She has already done in a previous bout. बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय एमबी रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान असीए मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गाव गावनि मबाइल ग्लास बायनायखौ एमबी रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे एमबी रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइव, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। एमबी रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि एमबी रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।